गुसु दं खयला फैसा लांनो गुसु दं दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांनो गुसु दं बिदिनो आखाइनिफ्राय थेला लाना दाखालि एग्ला लांदों आंनि आखाइनिफ्राय हाबायनायाव बेसेबां नांदों 2.5 लाख थाङाखै हायाव नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङाखै नोंनि सना गासै बेसेबां थांनो सिगां बाहाय थांनो सिगां मिथिबायना बेनिफ्राय फनपेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फनपेआव नाय गासै दिनैसिम नोंनि साथे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदाय लानो नागिरगौ गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो खुलुमबाय लोगोफोर गिबियाव किथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' लोगोफोर जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय बड'लेण्ड रादाबनि चिफ एग्जिकिउटिभ ना चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो सासे पुर्निमा बिथां सानैनि भाइरेल भिडिअखौहाय जोङो नुगासिनो दङ जोङो नुनो मोनदों दे बेयावहाय गुन्दा सुन्दा खय लाख लाखो थाखा फैसानिबो बाथ्रा सावरायलायनायखौ जोङो नुनो मोनदों ओरै फारसेथिं जोङो खोनानो मोनदों मैखोम बसुमतारीया पुर्निमाखौहाय गदाय लानो नागिरदों होननानैबो जोङो मिथिनो मोनदों नाथाय आं जोबोद दुखु मोनदों दे रायजोफोर बिनि बेबायदि भिडिअखौ नुनानैहाय आं जोबोद दुखु मोनदों आजिखालि रावखौबो फोथायजाला जाथावना नङियाबो जानानै फैसै दा नोंथांमोना मिथिगौ मैखोम बसुमतारीया सोर मैखोम बसुमतारीया सासे बर' हारिनि मोजां गाज्रि खौरां बुथुमग्रा सासे रादाबगिरि दा बेफोरबायदि मानसिनि गोसोआ जुदि बेबायदि अबस्था जोङो नुनो मोनोब्ला अब्ला बेसेबां दुखुनांथाव बेसेबां लासिंसिं नोंसोरो नुदों बिनिनो बिसिनि भइस कल आरो ओरै फारसे गदाय लानो नागिरजाग्रानि लाइभ फेसबुक पेजावहाय भिडिअ कल लाइभआवनो भिडिअ नोंथांमोना नुदों आं दाख्लिनिफ्राय नुगासिनो दङ बेखौहाय नाथाय आं सानदोंमोन आइजोनिनो गेरेन्थि खोमा होननानैहाय फाइनालि जोङो नुनो मोनबाय लाइभ भिडिअआवहाय गासैबो मैखोमनिनो गेरेन्थि जोङो नुनो मोनगासिनो दङ जानो हागौ आइजोनिबो गेरेन्थि आरो मैखोमनि सोमोन्दैथ' बे आइजोआ गासैखौबो बुंनानै होजोबखाबाय क्लियारलि फोरमायनानै होजोबखाबाय माबोरै बेबायदि जाखो आं आसरित मोनदों दे गाइस जे बाथ्राखौ लानानै जोङो जाथावनाखौनो नुवा आरो मानसिफोरखौ नायोब्ला मैखोम बसुमतारी बिथांखौ नायोब्ला बेबायदि जाथावनायानो नङा बे माबोरै जाखो दा गिदिं गोदा पार्टिनिबो थांलाय लांगोन जोङो माखासे भिडिअ नुखादोंबो प्रमद बर' सारनि हिनजावखौबो बेवहाय रायखांनाय दङ माखासे भिडिअआव जोबोद लासिंसिं सासे निउज चेनेलनि चिफ जानानैहाय बेफोरबायदि भिडिअ भाइरेल ओंखारनाया जोबोद लाजिथावना दा बिथाङा माबायदि मोनखो बे पुर्निमायाथ' गासैखौबो खोन्थानानै होजोबखाबाय फारसेनिफ्रायनो खोन्थानानै होजोबबाय दे नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला खोनासं 5 मिनिट भइस रेकर्ड आरो 5 मिनिट लाइभ भिडिअ नोंथांमोना जोबजासे खोनासं अब्लानो मिथिनो हागोन जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय न'खौलाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टसानो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं
मानसिफोर रायनाया ओमफ्राय इयो जुदि नाय बाजै जुदि इयो हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आंनो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि इयो हिनजाव गदाय लामानोबा इयो दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय सिखागोन ओरैबायदि खालाय सिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदिसै नि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बनाव खालामनाया नोंखौ बनाव खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमल नों बायदिसिना खोन्थाना होखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आङो खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै आङो दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मूर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोयो मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायदों आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दा बायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बिखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबजोबबाय गावथ' आङोहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नै बे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावयो गावनि हिनजावखौनो मास्टार इदि बुंदेनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा होननानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव बिदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायोथाय आं आसुरि मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयौ खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगो दोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाख्लामथोंसै बाजै माने आं सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो
नोङो डिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों फिट थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो एसेबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां मानो होनोब्ला नों माने आंखौहाय माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय ओमफ्राय आंनि लोगोफोरनोबो आं जाय मानसिजों लोगो जायो आं बे मानसिनोनो ओरैबायदि गाज्रि खोन्थाना हरगोन आंनि खोथा बाथ्रा नंखाय खोथा ओमफ्राय जाय मानसि माने आंजोंहाय लोगो जायो बे मानसिनोनो ओरैबायदि गाज्रि खोन्थाना हरगोन बै आंनि लोगोआ माने रायलायनोनो बालायलायगोन माने ओरैबो नङा जानो हायिनि माने खोथा खोन्थानानै हरो आरो सासेनोल' नङा सासे मानसिनोल' नङा आंनि लोगोफोरनो माने सोरबा आंखौ फटक सटकआव सोरजोंबा आं लोगो जादों माने अबेबा नुदों आंखौ बे मानसिनो ओरैबायदि फन हरनानै बुंबाय थाहरगोन आंखौ ओरैबायदि फन हरनानै बुंबाय थाहरगोन आंनि साब्बैसो लोगोफोर दङ माने बिसोरनो फन हरै बुंगोन आरो ओमफ्राय नाम्बार लायै खिन्थाहरगोन ओमफ्राय जुदि नाम्बार गैयाबा मेसेन्जाराव फन हरनानै नाम्बाराव फन हर मा हर होननानै बुंहरगोन ओमफ्राय खिन्थाहरनायाथ' गाज्रिल' खोन्थाहरगोन गावनिफ्राय एथ' थाखा लांजाबायनो होननानै खोन्थाहरगोन बिदि होननानैल' खोन्थाहरगोन माने सासेबो लोगोफोरजोंनो आं लोगो जानो मोना आरो ओमफ्राय दसेल' लोगो मोननांगौ सोरखौबा दसेल' लोगो मोननांगौ दसेल' नुज्रेनांगौ ओमफ्राय बेखौनो गावनि मानसि बायदि खालामना लाबाय आरो बिब' बिनानाव खालामना लाजोब्बाय आरो आंनि लोगोफोरखौहाय बिदि आरो फरायगासिनो आं कमेन्टखौ माने आं खोथा खेव बुंगासिनो नालाय आगै क्लास 8 फरायनानै बहा कमेन्ट फरायसाबनो हानो गावनि महरखौनो लानानै दुगि थोद नङाहाय मा आंनालाय मा महर दं बिदि नङा आं मानेखि मा होनोमोनलाय थाब खोथा बुंबाय ना माने आं कमेन्टखौ फरायस्लाबनो हायासै गाज्रि दामोन दे अननानै ओमफ्रायहाय बिदि रेकर्ड भाइरेल जानायाव माने ओरैबायदि शेयार आरोना ओरैबायदि शेयार माबा मोनसे भिडिअ मोजां होबाथ' मालाबाबो शेयार जाखाया